नोंहा बिटिसिनि सिएमनि मासियाव नोजोर दङ बेखौ बयबो मिथिखाबाय आरो नोंखौ फेजेननो थाखाय नोंनि एगेइनस्टआव फैला जे बरगयारि नङाब्ला बिग्राय ब्रह्म नङाब्ला गेमस्रि दैमारिखौ दैखांनाय जागोन आरो नोंखौ फेजेननो थाखाय बलिउडनिफ्राय साबा एक्टर साबा एक्ट्रेस लांगोन थेवबो नोंखौ देरहाहोनाय जानाय नङा एबार नायदो नों माबोरै देरहायो दिपेन बर'आ बेसेरा बुंनो थाखाय नों एसेबो दुखु मोनासैना सार नायदो एबार जोंबो थैथां जुजिगोन थेवबो बर' हारिनि आखायावनो बिटिआरनि एबा बिटिसिनि गोहोआ थागोन आरो जों बेखौ लाखिनो थाखाय जुजिथारगोन आरो रेव रेवा सार मा बुंदों नोंलाय मा सानदों बर' समाजनि आखायाव नोंखौ फेजेननो हानाय गोहो गैया नोंखौ फेजेननो थाखाय बिपिएफनिफ्राय दाब्लाखौ फजंनाय जागोन दाब्लायानो नोंखौ फेजेनगोन मोनथिबाय नायदो एबार नोंसोर साथामखौ फेजेननायानो जोंनि थांखि थाखा फैसा जेसेबां दं सब गारगोन थेवबो नोंसोर साथामखौ देरहाहोनाय जानाय नङा अरुप दे रेव रेवा आरो बिश्वजित कलिता आइ एम सरि बिश्वजित दैमारि सार नायदो दिनैनिफ्राय चेलेन्ज होबाय आरो बर' लिडारफोरखौ नोंसोरो नंखाय बाखाय फिसा होनना दासान बेनि थाखाय नोंसोरखौ खावलायहरनाय जाबाय गंग्लाय खावलायाखै खावलायहरनाय जाबाय भिडिअआ दिनै एसेनोसै एसे रागा जोंदों नालाय आरो साबस्क्राइबारफोर इउटिउबारफोर जेबो साननो गोनां गैया खालि खौसे जा आरो बै नेशनेल पार्टिनि इएम जाहाथे सासेबो देरहाया बेखौ नोजोर हो आखायानो जा बिबारानो जा बेखौ नोजोर हो जेन सासेबो देरहाया एकदम थैथां नाजा भाइफोर आइफोर आफाफोर दोनथ'नाय जाबाय आं ओंखाम उखैदो खुलुमबाय जै बर' हारि